खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो जों हासबेन्डजों आंजों न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना, ओमफ्राय आङो लामानिफ्रायसो लाफैबाय, नै ससे फैनानैसो लाबाय आरोना इन्ट्र'खौ। दिनैहायनि भिडिअआ जोङो दिनैहाय आंनि बिखुमजो आइनि बिमाखौ आरोना, आबैखौ बोरमा जाहोनो थांनो नागिरदों, माने आंनि हासबेन्डनि बिबै आरोना ना जिउ आबैखौ बोरमा जाहोहैनो नागिरदों आरोना। नोंथांमोनाथ' गोबाङानो जोंनि आबैखौसो नुबाय थायोमोन आरोना, जोंनि आबैयाथ' गैला। ओमफ्राय दिनैहायनि भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन नोंसिनि गुमैनि बिबैखौ आरोना, जोंनि आबैखौ हासबेन्डनि बिबै आरोना, आंनि बिखुमजो आइनि बिमा। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दिनैहायनि ब्लगखौ थांबाय थानोसै, नायलांबाय थादो बिदिब्ला। माइ गायनाय टाइमाव माइ फोथार बिराद मोजां नुयोना। ओमफ्राय नै दायो जोङो मोनफैबाय आबैमोनानि न'। नैबे आबैया जाहैबाय आंनि बिखुमजो आइनि बिमा आरोना, हासबेन्डनि बिबै आरो आंनिबो बिबै जाहैबाय दायो। ओमफ्राय बे आबैखौनो दिनैहाय जोङो माने बोरमा जाहोनो होनना फैदों आरोना। माने जोंहा बिखुमजो आइया फिसिनायमोन आरोना, ओरैनोथ' बोरमाया दङआनो एसे गोबाङैनो, ओमफ्राय बे दा आबैनो जाहोनो होननानै मासे लाबोदों आरोना। ओमफ्राय जोंसो हासबेन्डजों आंजों मोनफैनाया एसे लेट जाबाय आरोना, नङाबा बिखुमजो आइ बिहाव बाबा जोंहानि बिबनां आगोलावनो मोनफैदों। ओमफ्राय जोङो एसे लेट जाबाय मोनफैनाया, सान्दुङाबो बिराद गोसामोन नालाय एसे थाथ'सो थांदों जोङो बिफां साया साया। ओमफ्राय दायो जों आबैजों नै माबा माबि रायलायगासिनो दङ। मानसिया फायबाबो फट' गांसे दंखायो नायबाय मा गांनै गांथाम मोनो गांसेयाव फानो ए इनिखौ रतननिखौ इमान अनो आबैया नोंखो फट'खौ नायनो बेसेरा नों फुङाव ओंखाम जादोंना जायाखै आबै? जादों जानांगौ, फुङाव ओंखाम जायालासे थानाङा। ओंखाम नङाबा नङा जायो आरो जायो। गथ' खालामनो थाखाय ओइ माइथिं नाय ओइ बिरखांस्रिनो बनायदां बिरखांस्रिनो आलुखौ बाराद्राय होदो खोमाहाय ओइ थास माबाजों लगाय जाबाय आं नांला नोंथाङा एख' नङा ना जाबाय ए इयो नोंसानि नोंसा लाबोनाय इयो बाबाखौ बोरै हागौ मोजां खालामनानै एबारनो रोमै जा बायदे माला फैलायगोन दे दायो न'आव मोनफैबाय, बिराद मेंखाबाय स्कुटि गाखोनानै। एसे गोजानानो आरोना लामाया, बांद्राय खाथिद्रायबो नङा बांद्राय गोजानद्रायबो नङा, थेवबाबो माने स्कुटि गाखोबा मेङो आंखो
गाखोनायल'आनो सालायबाथाय दंबावोसोमोन ओमफ्राय बिराद मेंबाय ओमफ्राय नै दायो मोनाबाय आरोना मोनाफैबाय जोङो ओमफ्राय आं बांद्राय मोजां लानो हादिया ब्लगखौ माने आं फारसेनिफ्राय नोंथांमोनजों सिनायथि खालामना होनो हायासै आरोना बेयाव गोबां माने आंनि हाजबेन्डनि बिमाय बिमानै जेनेबा आंनि बिहाव बिखुनजो आरोना बिहाव बिखुनजो ओमफ्राय बिदिनो बिनानाव बुहुद दङमोन आरोना ओमफ्राय आं रावजोंबो सिनायथि खालामनो हायासै आङो माब्लाबा मोजांनो ब्लग लाबोसिगोन आरोना बेखौ ओमफ्राय दिनैहाय आं हास्लाबासै आरोना आथुर आथुरनो ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बांद्राय गोलावबो जायासै बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आं दा बिराद मेंखाबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच बयनिसिमबो ओमफ्राय होनबाय थानायनि आं होनजालायो माने अयभास जाबाय आरोना ओमफ्राय होनबाय थानाया आरो थांबावबायमोन नै स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअजों दिनैनि थाखाय बाय बाय बयनिसिमबो ओमफ्राय बिथिंजा बियो आंनो मबाइलजों टर्च हमना होगासिनो नै माने लाइटआ बारा नांबाङा नालाय बिथिंजासो दङना ओमफ्राय रिं लाइटबो लगायाखै नालाय आङो ओमफ्राय मबाइल गंसेखौ बियो नै बिथिंजा आंनो सुना होगासिनो आरोना स' बाय बाय बयनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन